खुलुमबाय बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। थांनाय मैया 18 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसाम नाङैनो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव आंनि बिमा राव आरो आंनि सोलोंथाइ मिशनखौ बेखेवनाय जायो। मिथिनाय बादिब्ला बे आफादनि मावथांखिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय थाखानाय मावथांखि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ बिथा खालामनाय जादों। मख'नो गोनांदि आंनि बिमा राव आरो आंनि सोलोंथाइ मावथांखिनि गेजेरजों आथिखालाव बर' फरायसाफोरा गुदि आरो गेजेर फरायसालियाव फरायनाय एबा मुं थिसननाया खमायनायखौ बांहोफिननाय नोजोरजोंनो बे थांखिखौ लानाय जादों। बेबायदिनो थांनाय मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जुनियर कलेजाव चिरां जिल्ला एबसु, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो चिरां जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफाद जथायै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन नार्जारी आरो चिरां जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि मुस्रि कनसाय बरगयारी बिथांमोनहा। आरो थांनाय मैया आंनि बिमा राव आरो आंनि सोलोंथाइ मोन्थोर बेखेवनाय हाबाफारिखौ दाब दाब जिल्लाफोराव बर' थुनलाइ आफाद आरो अल आसाम बर' गुदि फरायसालि गौथुमाबो मैखोमै हेफाजाब होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनायखौ लानानै गोबां सावरायगासिनो थानाय समाव थांनाय मैया 18 मार्च खालि फैगौ 20 मार्च खालि जानो गोनां जिअ'ग्राफि आयदानि सोंथि बिलाइया वाट्सएपआव भाइरेल जादों। नाथाय बे भाइरेल जानाय जिअ'ग्राफि आयदानि सोंथि बिलाइया बे बोसोरनि नङा, थांनाय 2021 मायथाइनिसो। सोरबा दुथाङा ओरैनो फरायसाफोरखौ गोनो गोथो खालामहोनो थाखायसो इडिट खालामना गोसारहोदों। मेट्रिक आनजादनि जिअ'ग्राफि आयदानि सोंथि बिलाइ लिक जानायखौ थांनाय 2021 मायथाइनिसो होननानै फोरमायदों एग्जाम कन्ट्रलार नयनज्यति शर्मा बिथाङा। लोगोसे आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआबो बे भाइरेल जानायखौ नंखाय होनना बुंदों। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया एबसु आफादखौ लानानै एबसु अफिसनिफ्राय बिटिसिखौ सालायगासिनो आरो सरकारखौ एबसु स्टाइलाव सालायदों होननानै बुंनाय बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खेंफोरथि होदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला एबसु आफादखौ बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा एबसुआ बर' हारिनि मोनसे सम्पद। मोनफ्रोमबो मेल मिटिंआव एबसुखौ सोरजोंबा मुं सुनानै कमेन्ट होनायखौ हाग्रामा महिलारिया बन्द' खालामनांगौ। सोरखौबा थांखि लानानै एबसुखौ बोना लाबोनानै जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों रावजों बुङो। थांनाय मैया 18 मार्च खालि क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव गुफुर दाउ लाबोनाय गंथाम बलेर' पिकआप गारि हमनो हादों। जिब जुनार बिफाननि बिथोन होनाय आयेनखौ सिफायदों। सोनाब बेंगलनिफ्राय आसाम रायजोआव बन्द' खालामसेयावबो लाबोदों। गुफुर दाउफोरखौ बारहोनो नाजादों। आसामाव गुबुन रायजोनि गुफुर दाउ आरो अमा लाबोनायखौ बन्द' खालामसेयावबो माखासे फालांगिरिफोरा स्रोदै लाबोनायखौ हमनो हादों। गसाइगाव पुलिसआ गुफुर दाउ लाबोनायाव हमजानाय गारिफोरनि नाम्बारा फारियै AS16 SC 4243, AS18 SC 4566 आरो AS18 SC 1288। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।